셀레리 문바이로. 셀레리 그 문바이로. 나토 랑카우리아 누바 비글리앙냥. 의사 비네카도 바드. 의사코 누바 쇼나니 레 쇼나니 아산 비컵수 비바이 타근다. 의사코 진치는 하나이 농아. 이르시나 듣나가랑 오고봐. 솔리 사자르마니 의사 누바 타이바. 미곤 기대를 잘하긴 비냐. 바프레 하야 쇼나랑 가우리를 의사코 딩치는 하야. 저 고로보로 자주건 로호르. 다 의사코 오베오에르시나 듣냐 무장 자그낭냐. 마 카라드 카드 랑번 칸세. 카리시로 예, 무식은 저로 호라. 오베오에르시나 듣당. 이 간루시는 눈시양 오버가 눈피든. 네, 카드 마주바이 타크. 카니시로 너 시리자 그랑냐. 능레마도 도코나코는 가나케다 하라게 앙아 너 신작은 누가 해니로. 에고사이 다스 누구 해니 능은 탕 마카레 누구 탕 누구 있는 발레. 에이 너 신이자 그랑냐 누구냐. 파스민 프럼 작은. 케버 탕 응칸려는 매나는 그 부작은 나 앙냐네 마 도코나가 내 도신작은. 능냐 톰니가 큰 폭노 등바우스. 더양 나지칼이 도신자이 탕 능은 누구 이드. 에이로 무스름은 나이시 흡히는 흔등물리. 마다부 흡히야 그나마 입실레 파피프라. 나 능은 비등은 나마. 원래 비드문 도하이 누나네 낭스드나 야부 비시니야 이시 흡히 흔등문 비크노다 하라기 흡히라. 오바우 흡히는 비실라이 이시방 나낭은 산치부 흡히는 탕아. 신내니는 하야 증프르코 버르리 바타만치프라는. 비마 비파니 코로 자그라 프란트 이시방 바하드루 레벨 딘지카이 로코르. 마 부엉바우는 비시니 바트라 기안 흔내는 이시부그 파라. 탕드 탕능부 누구 이드 마바레. 파피허와야 노르마하 문나니브 앙느 킨탈라야크이 비하스 앙코 누자네 기나니 일시나든 레든 간도 싱아우. 앙코 누이 샨능 크나 발라. 제보농아 앙느 킨탈바부 제보농아 앙아 누카와야다르. 회사फोरखौ आं एबारनिफ्राय नुब्बानो खि खावग्रा जानांसिगोन. मानो होनबा आंहा जांगिलाजों खारसनहैनांगौना. सानफ्रोमबो खावग्रा खालायसिगोन आङो नागिरबाबो. होनबासो फैसाखौ आं बुरजा जमायना दोननो हागोन. ओमफ्राय फैसाया बुरजा जाबा खारसनहैनोसै जांगिलाजों. आरामसे हटेलाव थाहैगोन जोंफोरा. ओइ हटेलाव थानो हाद्रायनाय नङा खोनालै. हटेलाव मार दाम गोसानो माथो. रुम भाराफोरखौनो थाहैनोसै सानैजों. खावदोलै रांखावरि फैसाखौ मोनफैगोन नोंनि हौवाया माबार खावदो. बेसांसो खावनाया गाहाम जागोनलै. 10,000सो खावखानोसै खोनालै आङो. बेखिनि फैसायावथ' 40,000 दंलै. बियो 40,000 खुरै मोनो. 10,000खौ लाना दोननोसै ओमफ्राय बाखिखिनिखौ दोननोसै. 예, 앙 누구이 강래랑바이 능다 하라기 도코나 가나크이. माबा खर'खौ एसे गिदिंनाय रखम मोनदोंमोनलै आङो बेनिखायनो एसे जिरायथ'दोंमोन. ओमफ्राय दा हामबायना हामाखै? दा एसे हामनाय मोनबाय र'. गाननोसै दख'नाखौ. नोंबो ओंखारदो. आंनियालाय मालै दसेनो जागोन गस्ला लंपेन्ट गानबानो जागोन. नोंनियासो दा आरोथ' नोंनिया दा दख'ना गाननाया खम गोबाव नांगोन. दख'नाखौनो मोजाङै गाननो रोङा. जागोन दसेनो जागोन. आं आजिखालि मोजाङै गाननो रोंबायथ'. दे अब्लालाय ओंखारदो. बालनि हैनो बासिदोंमोन आङो. दे जेबो नङा दे. दा आरो दादैया बिदोंना होआबाबो बोरैबा मोनो. नंगौ र' नंनायालाय थेवब्लाबो बिसोरदि जेबो मोनाना जोंसो मोनो. दा आरो बयनाबो गोसोआ समान नङाना. बिसोरो मालाय जेबो मोनाखोना जों आरो बोरैबा मोनो. सिगां आं गोसाथार लोमजानायाव 20 थाखा फैसा बिनो थांनायावदि हराखैमोन. गोसोखांबानोथाय रागा जोंखायो आङो. लाइमोनाबो थानायखायसो सिरि सिरि जोंफोरनो फैसा दुइस' हरनाया. लाइमोनाबो गैयाबाथ' आं थैखासिगौमोन दाहालागै. नंगौ नंनायालाय. जोंफोरखौथ' आरो सैमा रखमसो बाहायखायो. थेवब्लाबोसो जोंफोरो सनमान होबावोसो. दे जेबो नङा दे. जेमानबाबो जोंनिनो बिबथै जायो. जोंसो बिबथै सानो. बेथ' जोंफोरखौ जेबोखौनो साना. पापिसो सानबाय थायो जोंफोरखौ बिमा बिफानि खर' जाग्रा होननानै. सानो साननायालाय. आरो बायना
थाथ'लांनो हागौना जोंफोर एसेबां खस्थ'यै दै गेजेराव सेन सादों माबा ओरैनो लबिबाय थायो बै सानसेखालिबो माबा बोथिया नाखौ ओरैनो लांदों फुवासे मानि फानबा जोंफोर खटक फैसा मोनगौमोन गावगाया हले जोंफोरनो थाइसेबो फैसा होआ बेनिखायनो ओरैनो होनो बायो आं बेनो गावगाया जुदि जोंफोरखौ जुदि एसेला हेफाजाब खालायोमोनब्ला मदद खालायोमोनब्ला जोंफोरबो ओरैनो होबाय थागौमोन ना नाखौ दा गावगाया जोंफोर एसेबां खैफोदाव गोलैबाबो थाइसे फैसा हरा बेफोरबायदि मानसिनो मानो ओरैनो होनो देनाय गोसो गैयालै आं बेफोरबायदि मानसिफोरनो हैनो नोङो बुंनायखायसो नङाबा हैयामोनथ' आङो जेबो नङा दे बेफोरखौनो सानबाय थायो नामा बिसोरो गाज्रिबानो जोंफोरबो गाज्रि जानांगौ नामा बिदि नङाना अब्लालाय माथो मोजां गाज्रि जेबो फारागानो थानाय नङा ओंलै बेनोथ' आं हारसिं थाङालै तिल्लुजोंनो थांफानोसै तिल्लु फै साननि आयो थौनाय थाखा बारायलायनायाव ना हैनि आं हारसिं थांनो बासोलै फिसानाव थौ होब्लालाय आब' नाखौ बासि थांजोब्बायबा फोराननांगौमोनलै औ फोराननोसै र' मोजां बनबो गैयाना बना एसे गिदिर गिदिर जानांगौ अब्लासो मोजांथार जायो हा माथो खालायबावनो खाफालानो गाज्रि जोंफोरनिया दे बिदिनो सोलिनांसिगोन आरो थुदो थौ बैनि दासो नानि थफ्लाखौ लानानै फैदों बिसोरो पापि गथ'फोरा माबा मावसोदों एसेबां गोबावजों लाना फैदों नाखौ जेबो नङा दे बिसोरखौ सायना गालांनो होखागोन ओमफ्राय एवनाबो गालांनो होखागोन अ नंमारगौथ' बिसोरखौनो सायनोबो होगोन ओमफ्राय एवना दोननोबो होगोन र' माथो गाज्रि जादोंखाय दासो नोंसोरो एसेबां गोबाव मा मावना थानायमोन ना बासिदोंमोन आं दादै ओमफ्राय अबावबा थांनो नागिरदों नामा नोंसोर मादै औ डक्टरनियाव थांनि र' लोमजादों आङो मोस्रोम नाखौ सायना गालांनाय ओमफ्राय एवनाबो गालांनाय नै नोंसा मादैया लोमजासोदों जेबो संनो खावनो हायाखै मोनथिबाय आंहा खस्थ' जागासिनो औहाय मोस्रोम दे अननानै सायना गालांदो ओमफ्राय एवनाबो गालांदो नोंसोरनो मेथाइ लाबोगोन दे आङो थाइबानि पेकेटसे लाबोखागोन माबालै मादै न'आवबो खामानि दङमोन मायबासो खामानि जेबो खामानि गैया दे जेबो नङा दे दिनैखिनिखौ बिबथैनि न' होननानै मावना गालांनाय दे जागोन दे अब्लालाय मादै दे अब्लालाय जोंफोरो थांसै ओमफ्राय एवनानै सारायखौ सुना गालांखा दे जागोन दे मादै ओमफ्राय न'खौ मोजाङै नायदे अमा बोरमा सैमा बेफोरखौ जेबो फैनो होनाङा फैबानखि होसोखा थख' लानानै आरो बिबायारिफोर फैनोबो हानाय बिसोरनो जेबो हरखानाङा दे माइरंबो हरनाङा जागोन दे अब्ला थांसै जोंफोरो दे थां मादै मानो जागोन दे होनाय नोंलाय नोङो दा नाखौ सायनानै एवना गालांगोन आरो माथो खालायबावनो दालाय गोसोआलाय गोसो गैया थेवब्लाबो दा बुंथारबायना बोरै बुंनो हानो देनाय दा एवा साया होननानै आरो मादै गदायाबो बोरै न' खेबफ्रिथार सानैखौबो समायसोदों औलै गोसोफोरानो गाज्रिथार दे आब' नाखौ सानैजों थाबनो सायनानै थाबनो एवना गालांनोसै सान्द्रिबा दङना गैया सान्द्रि नांलायालै बिदिनो थाब सायनानै थाब एवना गालांनोसै थु थाबाय थाया बिसोरनि न'आव नाखौ एवखांबानो ब्ल' थांगारगारनोसै एखनिबो डिउटि होबाय थानो दरखार गैया दे ओंलै न' नाखौबो खिहैनो बिगुरनो दोनगोन रहर बारा मोजाङै साया एखनिबो मोजाङै सायना होनो दरखार गैया दे जोंफोरखौथ' सैमासो सानखायो बिसोरो औलै सायनोसै नाखौ ओमफ्राय थाब एवनानै ब्र' थांसै Sona आंनि टुनटुनु सना माइनाव ओमफ्राय टुनटुलुनि गेन्द्रा गेन्द्रि फिसाफोर माबारै देरदोलै मानोथ' दाहालागि देरनो रोंला बिदिबालाय नोंसा गायदे आबैया आपेल मबाइलखौ बोरै बायनो हानो सिरहर माबादि दोब्रा नोंसोरो फिसाफोर हाबाब बै मानियाथ' गेन्द्राथार एन्जर बायदिसो देनोनो रोंथाराखै माब्ला इउटुबार जानो हासिगोनलै आङो देरदोब्रा देरदो गायदे आबैखौ मा नोंसोरो इसेबो अननो ओंखारा नामा नोंसोरनि गायदे आबैया इउटुबार जानो लुबैदों मोनथिबाय हामा एसेबां जानानैबो बिदि गेन्द्रा गेन्द्रि जाना थानो हामा मोनथिबाय सोरबा सोरबिथ' बुङो
गायदे अमा फिसाफोरनोलाय आदार होना होआलै माथो अमा फिसाफोरानो गेन्द्रा गोजा बिदिसो बुङो बदनामसो रखर दे जेबो नङा दे लासैनो देरलां आबै आबौफोर जानायनि उनावबो देराबालाय नोंसोरबो माथो खालायबावनो नङा होमबा उदैया सालायबायलै आंनिया आइदै अरदाव साखाबाय आइदै आइदै मानो सासखौ उदैया माथो जेबो जायाखै आङो बानलु बाथोनबोथ' जायाखै आं दिनै जोंथि बाजैलै जों फैलाय मायो मा जालायखो उदैया मार सादोंलै आंखौ थिखांना लांदो आं हारसिं थांनो हानाय नङा सयथिंबो उदैया मार साखादों मोनदोंना आं एसेबां बुङो बानलु बाथोनफोरखौ एसेबां जाना होननानै गावगाया बुरजा जायोना नङालै दिनै जायाखै आङो दे थिखांना लांदोंलै आंबो नोंखौ मालाबा बिदि थिखांना लांगोन दे नोंनियाबो जुदि माब्लाबाफोर बिदि साबाय बायबा बानलु बाथोन जानायखौ नोङो एसे खम खालाय मिथिबाय जागोन दे थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना गाज्रि दामोन मानो होनब्ला जोंनिथिंजाय बिराद अखा हाबाय थादों भिडिअखौनो मोजाङै बानायनो हायाखै थेवब्लाबो आङो एकदम बानायथारदों आरो हायाबाबो एसे प्रब्लेमानो जोबा आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायथार दे मा नोंथांमोना भिडिअखौ नायनानैबो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाय दे अननानै थुदो जाबाय दे बखिखांथ'बाय आङो थुदो दानिया लांदो आंखौ